थोआसै ओंखामा आयौ खाफाल खुफाल नांजोबबाय नांबावगौ आयौ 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 दिनै दं नोंथांमोनजों आङो शेयार खालामनांगौ नै नारजि एंखुर अमा बियो थ' हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय नोंथांमोनजों आङो रेसिपि शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय नै नारजि अमाखौथ' बयबो जायो नङा होमबा आंना बेयावहाय नारजिजों लोगोसे आरोबाव आलदा दंदेरबावो बेनो जाबाय एंखुर नारजि एंखुर अमा आरोना ओमफ्रायहाय दा जागोन नायनि आं लोगोफोर औ बेजों लोगोसे नै जानो थाखाय आङो लेसबो लाफादों बेखौबो लानानै जानोसै पूरा टेस्टी ओरैबायदि गोथाव लायानो जायो नङा होमबा एंखुर नारजि ओमफ्रायहाय आंनिया एंखुर नारजि नङा नारजि एंखुरसो आरो ओमफ्राय नारजि एंखुर अमा जोंना होमबा आङो दिनै नोंथांमोनजों बे ओरैबायदि टेस्टी मिलौहाबलायलायनाय रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थुदो होमबा रेसिपिखौ नायलांदो थुदो ओंखाम जादों ओंख्रि मोनाखै ओंखाम उखैनायानो हाला नै हारसिं जालागासिनो सामसजों जादो दे जालाय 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 दे जालाय दे जादो दे औ औ औ औ थोआसै ओंखामा आयौ खाफाल खुफाल नांजोबबाय नांबावगौ आयौ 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 र' लाबबावगोन र' लाबबावनोसै ना आङो आयो हामा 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 बिदि खालामनो हामा आं लायनोसै दे आं लायनोसै खाफाल खुफाल नांलाजोब्बाय जानाया ओंख्रियानो गैया ओंख्रियानो दाबो मोनाखै र' लायबावनोसै र' आबाव ए आबावनो दे जिरायदो जिरायनानै था दे जिरायनानै था नुबाय ओंखारबावगोनसो बेयो ओंखाम नांबावगौनो हनै हनै मानसिया ओंखारलाबायबायना हनै मैया मोनायावनो सोमनानै दोनखानाय बियो नै बेसेबां रं ओंखारो नै बेखौ दा सुस्राबावनोसै मोजां सुनानै लाखाबाय साफानो साफा जाखाबाय नै दैयाबो साफा सुस्रानानै लाबाय दा बेखौ रुबावनोसै आरो नै गोदौबाय बियो बेयावहाय जेबो होआबालानो ओरैनो दै होनानै बेखौहाय गोदौ होबाय ओमफ्राय बेखौ दा सुगारनानै गारबावगोन आरोना ओमफ्राय गोखा जायैनि थाखाय ओमफ्राय सुगारबावनोसै बांद्राय गोखाखौ जानो हाया नालाय मोजाङै सुगारजोबखाबाय बेखौहाय खेब्रै खेबबासो ओमफ्राय दा सुगारनानै दै मोजांजोंनै संख्रि होनानै ओरैनो खोबज्रांनानैहाय बेखौ गोदौहोग्रोसै दा बे गोदौहोथोंसै आरो अमाखौबो नै मैला रुख'ग्रोखाबाय ओमफ्राय दा बेखौ बिगुरखौ गारनानै साफा खालामसै सुनोसै
नै मा बेदरनो बियो नारजिबो जानो हाया आरो माबा मेजेमबो जानो हाया नालाय बेखायनो मोदोमखौ बासिनानै मोदोमानो बारा गैया ओमफ्राय मोदोमखौ बासिनानै एसे दोनसै आरो आलदा एवनोसै बेनो दरनैसो मेजेम होनसै ओमफ्राय मोदोमखौ बासिना दोनसै मोदोमानो गैखाया नै गासिबो मेजेम गोजा गोदौबाय दा नै खारै होनसै माने खारै गैया सदा होनोसै एसे खोबज्रानानै दोनसै गुबैनि एवै एसे खोबहाबो एवनानै बिराद मेजेम गहोबाय मेजेमखौ नै गहोबाय फिसा फिसा जालायबाय नै बेदरा दा दै होनानै दोनसै रुइनायनि बेबो नै जाबाय साजासिगोन साग्रोनानै लाखानोसै आराम नै साग्लिजोब्बाय आरो फारसेजों नै फारसेजों नै अमायाबो संगासिनो दाबो रानजोबाखै दाना नै माइरं अन नङा दे बियो माइरंसो माइरं गथा बे माइरं गथाखौ नै बे नारजि सानायाव हरनोसै खोबनानै दोनथ'नोसै बेखौ खोबहाबनानै दोनबाय थाजाया थारमाने माइरङा गोदोनो नागिरो बेखायनो सम सम बेखौ एरग्लिनांगौ एरबाय थानांगौ एसे दोनहाब एरबाय थानांगौ आरो लोगोफोर दिनैनि आंनि रेसिपिया बेनो नारजि एंखुर अमा नोंथांमोना जाफेरबायना बेबायदि जे माने मेरलायानो
एंखुर ओमफ्राय नारजि एसे होनानै जायोना एंखुर नारजिखौ जायो ओमफ्राय खिन्थु आंना दिनैना जाहैबाय नारजियाव एंखुर होनायसो नारजियाव एंखुर होनानै अमा संनाय खिन्थु एंखुरजों नारजिजोंखौ बयबो जाखायो नङा होमबा आंना नारजिजों एंखुरजों आरोना थ' दिनैनि रेसिपिया बेनो नोंथांमोनजों आङो बेखौनो शेयार खालामबाय दिनै सानडे स्पेसियेलावहाय थ' होमबा बेनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो बे रेसिपिखौ आरो ट्राइ खालामना नायबानो जाबाय ओरैबायदि गोथाव टेस्टिखा नारजि होनबाथाय बयबो गोथाव मोनखायो नङा होमबा जायफोर जानो हायो ओमफ्रायहाय होमबा ट्राइ खालामना नायदो नोंथांमोनाबो नारजि आरो एंखुर अमा मिलौलायनायखा आरोना होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं